हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों बेनो जाहैबाय SBM टॉयलेट बिनि सेकेंड पेज एबा पेज 2 जा नोंथांमोनहा एप्लाइ दंमोन एबा बिनि माखासे लिस्टखौ जोङो नायगोन एप्रुभ बेसेबां एप्रुभ जादों आरो बेसेबां पेन्डिं एबा बेसेबां रिजेक्ट आरो बेसेबां प्रसेसआव थांखो आरो जिअ'टेकआव बेसेबां बारलांखो जों बेफोर माखासे लिस्टफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन आरो जोङो चेक खालामनायनि स्टेप बाय स्टेप प्रसेसखौ नोंथांमोना मोननो हागोन। दायो गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायनाय जायो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय जाहाथे कनफिउज थाया आरो बुजिनानै मोनजोबो आरो लोगोसे आंनिफ्राय फिसा रिक्वेस्ट लोगोफोर नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम शेयार खालाम हाजासे जाहाथे नोंथांमोनाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। दायो लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामला जायखिजाया नोंथाङा मोनसे ब्राउजार लादो बिनिफ्राय नोंथाङा टाइप खालामनानै हो जे SBM पेज 2 मेनु। दायो जों बेबायदि सार्च खालामनोसै। जोङो बेबायदि मोनसे टाइप खालामनानै लाबाय जोङो बिनिफ्राय जों सार्च खालामनोसै। सार्च खालामबा जोङो गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनबाय जे नोंथांमोना नायदो बेवहाय नुनो मोनदों स्वच्छ भारत मिशन बे वेबसाइटनि आन्दाराव जों हाबगोन जों बेखौ क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय बेखौ जोङो स्क्रल आप खालामदो बोखोदो आरो गोजौ फारसे बेनिफ्राय जोङो मोनसे पेज मोननो हागोन। जों बेहाय नुनो मोनदों हाउस हल्ड्स अफ पेज 2 CSA रिपर्ट्स जों बिदि नुनो मोनदों। गाहायाव जोङो सिगाङाव नायदोंमोन MR70A बेहाय नायदोंमोन जोङो एबाराव जों नायगोन MR13A जों बेहाय नायगोन बिनि आन्दाराव जोङो बेसेबां लिस्टफोर दङ एप्रुभ जानाय बा पेन्डिं जानाय बेखौ जोङो नायगोन। दायो जों गिबियाव स्टेटखौ जों सिलेक्ट खालामगोन बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट खालामगोन बिनिफ्राय ब्लक बिनिफ्राय PCDC एबा पन्सायत जाय नोंथांमोना बिटिआर रिजननि आन्दाराव दङ नोंथांमोना PCDC जागोन आरो बिटिआरनि आन्दाराव गैयाब्ला नोंथांमोना एबा गुबुनफोरना PCDC गैया पन्सायत जागोन अब्ला नोंथांमोना नायदो फारियै। दायो जोङो स्टेटखौ सेलेक्ट खालामसै। स्टेटखौ सेलेक्ट खालामखांनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बेवहाय मा खालामगोन डिस्ट्रिक्ट सेलेक्ट जागोन आरोना जोङो बेखौ स्क्रल आप खालामनानै नाय बिनिफ्राय जोङो गावबागाव डिस्ट्रिक्ट बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। दायो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय ब्लकखौ सेलेक्ट खालामनांगौ आरोना जायखिजाया आं मोनसे ब्लकखौ आङो सेलेक्ट खालामनानै दिन्थिनोसै। दानिया ब्लकनि आन्दाराव हाबबावबाय ब्लकनि आन्दाराव नोंथांमोना PCDC हाबगोन PCDCनि आन्दाराव नोंथांमोना क्लिक जायो ना जाया भिलेज वाइसै जोङो इन्टार खालामनानै नायनो हागोन ना हाया एबा इन्टार खालामनो हागोन ना हाया जों बेहाय नायनोसै। जों बेवहाय भिलेज वाइसै जों हाबनो हाया मानो होनबा बेवहाय PCDCआ बेवहायनो थाबथाबाय बिनि आन्दाराव जों हाबनानै बेवहाय नायनो हाया अब्ला जोङो PCDC वाइसै बेसेबां माने एप्रुभ जादों एबा बेसेबां पेन्डिं थादों बेसेबां रिजेक्ट जादों आरो बेसेबां जिअ'टेक प्रसेसआव जों हाबहैखो बिनि लिस्ट एबा फारिखौ जोङो बे फारियै नायगोन आरोना। अब्ला लोगोफोर जोङो बेहाय गोजौनि माखासे टेबोलखौ जों बुजिनानै लाग्रोनोसै। जों बेवहाय नुनो मोनदों एप्रुभ बेनि लिस्टआ गासैबो डिस्ट्रिक्ट हिसाबै बेहाय एप्रुभ बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट हिसाबै माने बे जाबाय मोनसे एप्रुभनि लिस्ट आरोना बिनिफ्राय रिजेक्टनि लिस्ट नैबे जाबाय रिजेक्टनि लिस्ट बिनिफ्राय पेन्डिं जा जिनिसा माने आन्दार प्रसेसआव दङ एबा पेन्डिं सोलिगासिनो दङ बियो एप्रुभ जाथ'वाखै बिनि माखासे प्रसेसा सोलिगासिनो बेनो जाहैबाय पेन्डिं बिनिफ्राय बियो जाहैबाय जिअ'टेक बेसेबांनाखि एप्रुभ जाखांनायनि उनाव नैबेहाय जिअ'टेकआव थांगोन दे एप्रुभ खालामनाय माखासे प्रसेसा जोबखांबाथाय एप्रुभ जाखांबाथाय नोंथांमोनहा माने नोंथांमोननि बे एप्लाइआ जिअ'टेकनि प्रसेसआव थांसिगोन। अब्ला जिअ'टेकखौ खालामखांनाय लोगो लोगोसो नोंथांमोनहा नैबेहाय बेनिफिसारि हिसाबै मा जागोन फाइनान्सियेल प्रग्रेसआव हाबहैगोन आरोना नोंथांमोना रांनि खामानि जाहैबाय बेवहाय बेलेन्सआ बिनि उनावसो हाबहैगोन आरोना। बेवहाय नाय नोंथांमोना नुनो मोनदों मा होनना बुंदों बेनिफिसारि इन्टारेस्ट फाइनान्सियेल प्रग्रेस बेहाय फाइनान्सियेल प्रग्रेस हिसाबै हाबहैगोन बे फेज 2 हिसाबै जों मिथिनानै लागोन आरोना। दायो जोङो नायनोसै बेवहाय नुनो मोनबाय जोङो जायखिजाया मोनसे PCDCखौ जों बेहाय नायनो हागोन आरोना बेहाय मोनसे फकास खालामनानै जों नायनोसै आमगुरि नङाब्ला आलारि PCDCनो बेहाय जों नायनोसै बिनिफ्राय बेसेबां रिसिभ जादों बिनिफ्राय रिसिभा जाहैबाय 803 बेयो रिसिभ जाबाय माने एप्लाइआ थांबाय बिनिफ्राय एप्रुभ बेसेबां एप्रुभ जादों बेहाय 104 एप्रुभ जाबाय बिनिफ्राय रिजेक्टआव 0 रिजेक्टआव बाहाय गैथ'वा दे बिनिफ्राय पेन्डिंआव दङ 699 दं आरोना पेन्डिं माने बियो आन्दार प्रसेसआव दं आरोना बेयो पेन्डिंआ आन्दार प्रसेस बेहाय एप्रुभ जाथ'वाखै बिनिफ्राय बे पेन्डिंनिफ्रायसो नैबेहाय फैगोन एप्रुभ बे एप्रुभआव फैगोन एप्रुभ जाखांनाय लोगो लोगो नोंथांमोननिया मा जागोन बेवहाय मा होनो जिअ'टेकआव थांगोन आरो जिअ'टेकआ जाहैबाय दा आलारि PCDCनि आन्दाराव बिनि आन्दाराव बेसेबां 80था माने बेहाय जिअ'टेकिं प्रसेसआव थांथ'बाय बेखौ जिअ'टेक खालामनाय जागोन उनाव एबा खालामखांबायबो जानो हागौ बेखौ मिथिला बियो जिअ'टेकनि प्रसेसआव सहैबाय आरोना बिनिफ्रायसो बेखौ जिअ'टेक जेब्ला जोबखाङोब्ला जाखाङोब्ला बेहाय नोंथांमोननिया बेनिफिसारि हिसाबै बेहाय
फाइनान्सियेल प्रग्रेसआव सहैगोन आरोना अब्ला नोंथांमोना बेहाय रांनि मोननाय मोनैनि खोथा फैसिगोन आरो बेहाय जिअ'टेक जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन बेवहाय मानो होनबा भेरिफाइ जाखांजोबनाय जाहैयो नालाय बेबादि नोंथांमोना दानिया नोंथांमोना बेफोरबायदि माखासे लिस्टखौ डाउनलड खालामनानै फारियै मोजाङै नायनो थाखाय नोंथांमोना गोजौआव मोनसे अपसन नुनो मोनगोन जे बेवहाय प्रिन्ट नुनो मोनदों गोजौआव नोंथांमोना बे प्रिन्ट नुनो मोनदों बे प्रिन्टआव नोंथांमोना क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनाव बेहाय 3 बाटन्स नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना एबा 3 डट्स बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव सेभ एस PDF बेफोरबायदि मोनगोन आरोना अब्लाबो नोंथांमोना बेबायदि सेभ एस PDF थुनानै PDFखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना फारियै मोजाङै नायनानै बुजिनानै लानो हागोन आरोना अब्ला लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै मोजां मोनदोंबा भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथांमोनहाबो गुबुनखौ हेल्प होनो हानाय बायदि थेंक इउ फर वाचिं बाय बाय